फाग्लाया नुहुरबायानो आंखौ। हाब सोर सिख्लाखौ लानानै फैखोब्रा बेलाय? मोजांथार माथो सिख्लायालाय। हाब खारबोलायबायब्रा नोङो। मोनसे बाथ्रा सोंनोमोन आं। बोरै फैलाय? मानो मा? नोजोर दाहोलै आंनि मालाव। आंनोबो सासे नांगौलै। सिरि सिरि था। बुरबकथां माथां होनजाव नुबाथाय गरम जालाबायो। बेखायनोथ' बुङोलै दसे दसे नाराहा। सोबानोना? हिनजावनि थाखायनो सोबानो नागिरबाय। ओइ जाम्बालावग' ओरै नाहरनायसाय। मा? ओरै फै जाम्बा ओरै फै। Meet my friend आजोलि। इस माहायबायबा इंलिस ओंखारलायदों। इंलिस रोङि मानसियानो। Hi. Hi, I am handsome Boro. Nice to meet you. गोजानाव थांदोलै एसे गोजानाव थांदो। मा मानसिलै बियो? नों थांथ'दोलै दसे जोंनो एसे स्पेस होदो। मा स्पेसब्रा? नों थांथ'दोलाय। दिनैनिफ्राय आंजों लोगो दाजासैलै नोङो। अकेलै अके। होनोआलै बे लोगोनि नामाव खोलोमनांनायसो। बाय बाय। हे बुरबका। फैदो सना जोंहा सानैजों रायज्लायनोसै। मोसागोनबो दे। जागोन दे। मोजां नुथारोब्रा नोंखौ। थेंक इउ स' माच। होथारदों फाग्लाया। र' बेटानोखौ। ओइ लावदोमफाय। जादोंना जायाखैब्रा? माहाय फैलायखोब्रा फाग्लाया। दा कम्फु काराटे बाहायनानै जुदामब्लानो फुथारनानै दोनगारगोन बे फाग्लाखौ। जेरावबो आदास दा। फैदोलै जाबायबा। लिंहरबाय थाबाय नोंनि लोगोआ। थांदो थां। खर'आ गाज्रिसोलै बिना एसे। थांदो दे जारौ। दे। मानो सोरबा हरलाबायखोलै? माथो डिस्टार्ब?